एयारलाइन्सआ 200 जन कमार्शियल कास्टमार सार्भिस स्टाफ आरो एसिस्टेन्ट स्टाफ बिथांमोना लानो नागिरदों आरो बिथांमोना बिटिआर ओनसोलनिफ्रायनो लानो नागिरदों आरो फैगौ 27-28 निफ्राय बिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआ जागोन। दा बिनि थाखायनो दिनै मोनबा जिल्लायाव ओरिएन्टेशन प्रग्राम खालामदों। बोरैहाय ग्रुप डिसकासनाव जिरायनांगो, बोरैहाय माने इन्टारभिउआव जिरायनांगो, बिनि थाखाय जों बिटिआर सरकारनिफ्रायनो थोंजोङै जोङो एजुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय स्पन्सर खालामनानै बे ओरिएन्टेशनखौ होनाय जादों आरो बिथांमोना जिहेतु बिटिआर ओनसोलनिफ्रायनो लानो लुबैदों, ओंखायनो आङो गोजोननाय मोनदों जे जुदि जोङो 200 जन एयार इन्डियायाव जुदि जोंनिफ्राय सार्भिस मोनोब्ला जोंहा जथेस्थ मोजां जागोन आरो बे जबाव बिथांमोना इयुनाव प्रमोशन जानाय बा बेवहाय खामानि मावनायनि उनाव बेवहाय एक्सपिरियेन्स लानायनि उनाव आरोबाव गुबुन जायगायाव मोजां खामानि मोननायनि स्कोप थायो। दा बेनिखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ खावलायदों जे बेवहाय जाहाथे गोसो होनानै इन्टारभिउखौ होयो आरो गावबा गावनि मोनसे इमप्लयमेन्टखौ लानो हायो। डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट स्पेसियल रिक्रुटमेन्ट ड्राइभआ स्टार्ट जागोन थाबैनो जोंनो इनफरमेसन होनाय बादिब्ला आरो बिनि थाखाय जोङो फर्स्ट फेज अलरेडि जोङो ओरिएन्टेशनखौ होनानै दोनखादों आरो अलरेडि मिथिनाय बायदिब्ला जोंनि ओनसोलनिफ्राय प्राय 1200 जन माने एक्स मिलिटेन्ट नङा, माने जेनेरेल नर्मेल सेंग्रा लाइमोनफ्रा 1200 जन अलरेडि सिलेक्ट जानानै दङ। बिथांमोननि एपइन्टमेन्टआबो फाइनेलि जाहैगोन। दा जों आसा खालामदों जे नैबे बोसोरावनो प्राय 20 एबभ जों सेन्टारफोरखौ डेभेलप खालामगोन, जेरावनोखि जोंनि लाइमोनफ्रा एनि टाइम डिफेन्सआव रिक्रुटमेन्ट जानायनि थाखाय प्रिपारेसनखौ खालामनो हायो। बिटिसिनि मोनब्रै सेन्टाराव जोङो जोंनि लाइमोनफोरखौ लानानै एयार इन्डिया एन्ड सिंगापुर एयारलाइन्स टार्मिनाल्सनि थाखाय जोङो प्रि रिक्रुटमेन्टनि मोनसे ओरिएन्टेशन प्रग्रामखौ जोङो लादों। बे लेखायैनो दिनै जोंनि बे तामुलपुर कलेजाव जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा दिनै बेखौ बेखेवनानै होलांबाय आरो बिदिनो जोंनि उदालगुरि कलेजावबो जोंना बे ओरिएन्टेशन प्रग्रामा जादों आरो काजलगाव इउएन कलेजावबो बे प्रग्रामा जादों। लोगोसे जोंनि क'क्राझार साइन्स कलेजावबो बे प्रग्रामखौ जोङो लादों। टटेल 1139 एप्लिकेन्ट्सखौ लानानै जोङो बे ओरिएन्टेशन प्रग्रामखौ लादों आरो बे ओरिएन्टेशन प्रग्रामखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन टार्मिनाल्सनिफ्राय फैगोन 27 आरो 28 आव मोनसे रिक्रुटमेन्ट दङ। बे क'क्राझारनि आईटी पार्कआव जागोन। दा बे रिक्रुटमेन्टनि थाखाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौ साखाफारा खालामनो थाखाय बा बोरै जोङो सिभि बानायनांगौ, जोंनि ड्रेस कड, ग्रुप डिसकासनाव जोङो बोरै पार्टिसिपेट खालामगोन, बे गासिबो बिथिङै जोङो नोजोर बोनानै जोङो माखासे मोजां रिसर्स पार्सनफोरखौ लानानै मोनफ्रोमबो सेन्टाराव जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे ओरिएन्टेशन प्रग्रामखौ जोङो लादों। स' जोंहा मिजिं थिनाय दङ जे बे ओरिएन्टेशन प्रग्रामनि गेजेरजों जोंनि गोबां लाइमोनफ्रा एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन्स टार्मिनाल्सआव बिथांमोना बे जबखौ मोननो हागोन। जोंहा बे मोनसे गेदेर फोथायनाय दङ आरो जोङो खावलायो फैबाय थानाय समाव बेबादिनो जेसेबांनाखि फरायनानै थानाय लाइमोनफोर दङ बिथांमोना जाहाथे जोंजों जगाजग लाखिनानै बेबादि माखासे अपरचुनिटिसफोरखौहाय एडभान्टेज लायो बा जोंनि बे प्रसेसफ्राव जाहाथे पार्टिसिपेट खालामो। जोङो बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो गुरैयै खावलायो आरो साफ्रोमबो ओरिएन्टेशनाव बाहागो लानाय केन्डिडेट बिथांमोनखौ जोंनिफ्राय मोनसे अल दा बेस्ट जासिनानै बेखिनियाव आं बेखिनिखौनो बुंथ'नाय जाबाय। बिथांमोना बुंदों जे मुं थिसननायफोराल' नैबे 27 आरो 28 जानो गोनांनि जि इन्टारभिउआव बाहागो लाहैनो हागोन ना गुबुनाबो लाहैनो हागोन? जाय बिथांमोना फर्म फिलआप खालामबाय बेखौ फार्स्ट स्टेजनि थाखाय जोङो जाय बिथांमोना फर्म फिलआप खालामबाय बिथांमोनखौल' जोङो बे 27 आरो 28 आव जोङो इन्टारभिउखौ जोङो लागोन। बिथांमोननि स्टाफआ फैगोन, एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन्स टार्मिनाल्सनि बिथांमोननि स्टाफ फैगोन आरो बिदिनो जोंनिफ्राय माखासे अर्गानाइजिं कमिटिनिफ्राय जोंनिफ्रायबो माखासे स्टाफफोर थागोन जाय बिथांमोना मोनसे सेलेक्शननि गेजेरजों जायफ्रानोखि बे जबनि थाखाय जयगथा दङ जोङो बिथांमोनखौ जोङो सायख'गोन।